मोनफ्रोमबो थिंजायनिफ्राय राहा लामाखौ गोथेजोबनाय नुबाय रायजोफोरखौ जेरै नायो बिथिं लांदां नुजोबदों गामिफ्राव हाबनानै सोंहैबाय इउपिपिएलनि सापर्टारफोर साबसे दं रावबो खुगासिया इउपिपिएलनि मानसिया गैला सोरखौ देखायबावनो रायदावजेननो मानसियानो गैला बेफोरखौ नुनानै गोसोआव गिनाय गोजांनाय लाजिनाय बिथांमोननि गोरबोआव फैबाय गोसोआव फैदों मा खालामगोन मा मागोन गोदान गोदान लामा नागिरबायदों गोदान गोदान बाथ्रा थगायनायनि खायदा बुद्धि गोसोखांदों बे 125th एमेन्डमेन्टनि बाथ्रायाबो बेनो थगायनायनि मुल मन्त्र जोबथारनाय बेजों फोथांनो हायोबा हाबायसै हायाबा गैला सेस थैमारबाय जोबथारनाय बेनो बिसिनि मन्त्र जानानै थादों दा बेखौबो जोंहा खामबादाया बिसिनि मन्त्रखौ आसल मन्त्रखौ गायनानै दान्थेजोब्बाय नंगौना नङा बोरमा बां होलायनाय जाया होनबा गोदो अजाफोरनि गेजेराव सोर बांसिन मन्त्रआ सोरना गोरासिन बिनि बाजिलांनाय जाहैदों अजाजों अजा दा आसल अजाया जोंहा दं नैबाव बिटिसि दाग्रा अजायानो बिसोरलाय माब्लानि अजा दा बिसोरनि मन्त्रआ जोंहा बिटिसि दाग्रा बे बिटिसि जोनोम होग्रा बे नेताफोरनि खाथियाव जेबो खाथिया डेट अभार जाबाय बिसोरना एक्सपायरि डेट जाबाय आरो बे एक्सपायरि डेट जानाय मन्त्रखौ लानानै थाबायबाय थादों दाख्लै लामा लामा जान्दी बान्दानै थाबायदों बिसोरो दतमा परिबर्तन जात्रा दतमा परिबर्तननि नामाव पदयात्रा आसरित मोनबाय जों दतमायावल' परिबर्तन होननानै सिगाङाव बुंलायबाय सारा बिटिसिनि परिबर्तन सारा बिटिसिनि परिबर्तन संकसनिफ्राय पासनिसिम बे परिबर्तना एकदम रायजो राजाफोरजों जोगार जानानै जेबो खाथियाखसै जेबो लाब गैया बे मन्त्रजों मानसिफ्रा रावबो दिनैहाय बिटिसिआव माने गोजोना बे रायजोफोरजों नागारजाबाय आरो बे मन्त्रखौनो लानानै परिबर्तन होननानै दतमानि फिसा जायगायाव दिनैहाय बेखौ गायफैलायबाय सारा बिटिसिआव जोगार जानाय मन्त्रखौ बिटिसिनि समस्तिनि सिङाव नैबे माबानि मा होनो जाहा दतमा समस्तिनि सिङावल' गिदिंलानानै परिबर्तनखौ जागोन माने बिसोरो देखायलाबाय थानायनि गेजेरजों दतमानि रायजो राजाफोरखौ जाम्बा बानायनो सानदों नामा